Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय ओमफ्राय दिनैहाय आङो मोनसे डिश शेयार खालामनो सानदों नोंथांमोनजों आं माबोरैहाय सङो नोंथांमोना नुगोन अमा बेदर अमा दिसिजों थास' बिथराय स' दायो बेदरखौ गोजौहा फोरानना दोनदो टेरेसाव स' दायो जोङो लायनो थांगोन Zibalan nupi hadu jangan nih. Buah, sunglass kan nani zilam pide nih. Ini building ini kayak view ane. Bapak jahat iklia foto caps de Malaysia fotografer. Yusufur anda nih. Mama puran. Dan ini kuma view aja boleh anda. Kuma view boleh kan? Baby Odissi. Kolja sim. Kol gaya. Yeah. जोंनिया पियासानो जोब्बाय एखायनो पियास गैयाबाथ' अमा बेदरा गोथाव जानाय नङा ना ओमफ्राय बेखायनो जोङो दायो पियास लायनो थांगासिनो नायनोसै दखानाव खुला नंगौना नङा उपाय गैया पियास लायनोसो थांखानांखागोन ना हेन्ड सेनिटाइजारबो लाखादों मास्कबो लादों बेखौ दाहाय गाननोसै गारियाव दा थांसै आरोना आरो मा दंबावगोन गोसोखांखा नङाबा बारे ओंखारो सबाय दाउला संगोन नालाय बेखौबो लाबोफानांगोन थुदो नायनोसै नोंथांमोनाबो नायदो दखानफोरा बन्द नंगौना नङा ओमफ्राय खाथियावहा आगैखौ लायनो हरखादोंमोन जाहा टेक्लाखौ खिन्थु आनलाकिलि मोनासै नायनोसै जों मोना बन्द गासिबो दङ ने जोगोनारसो जानांगौमोन बाल नादो Mama lakukan waktu ini. Oro. नै मोनफैखांनाय लोगो थास' आथिंखौ नायबाय न'निफ्राय दाख्लै लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौनो जानोसै दिनै अमा बेदरजों गोथावनो बानलु सामब्राम गुफुर ओमफ्राय गुलमरिस इदि देनानै होगोन होमबाना गोथाव जागोन ना आरो बानलु गोसा गैयाबाथ' गोथावखौनो जानाय बायदि मोना आङो जेनेबा अमा बेदर ओंख्रिखौ आरोना स' दायो बानलु देनो थाखाय सायगासिनो आङो माबा माबि पेक रायलायनानै माने रायलायबाय थाखायो आं एनि टाइम रायलायबाय थाखायो अभार मिनियो बेखायनोथ' बिदि दाला मोखां ना ओमफ्राय पियासबो हानानै लाखाबाय स' देट संनाय समाव जि नांगौ बेखौ फट होनो हायो माने थाब होनो हायो बेखौ होनो जोंनिया फट बानलुखौ माहा देफायनांगोन होनबाखै गाहायाव उदैया गिदिर जाबाय गाहायाव देनो हाला गेब्लेथाराखै नों हो गया नै अमा राजाया फोराननानै दोननाय ओमफ्राय इथिं गेस जलायबाय पियास बे बानलु देनायाबो जाखाबाय एभरिथिं इज रेडि दायो खालि संनांसिगौ पियास होबाय ओमफ्राय स्टेप बाय स्टेप माबायदि आं संलाङो आंनि संनाय स्टाइलखौ नायलांदो नोंथांमोना निस्सय आं सानो नोंथांमोना आंनिख्रुइ बांसिन मोजां संनो रोङो ओमफ्राय नै बेवहाय नाखौ फ्राय खालामबाय बेखौ आं संनायखौ स्टाइलखौ देखायला नाजों जोगोनारजों जाथारनो होननानै लाबोथारबाय आं दहाय लाबोनाया ओमफ्राय नै बेदरखौबो होबाय होनानै आं माबायदि संलाङो नायलांबाय थादो बेदरखौ एवफ्रामनाल' दोनगोन मानो होनोबा बे रुखानायमोन अलरेडि बेखायनो बेखौ बारा संबाय थाला नङाबा मोदोमा फिसा जालांजोबगोन एसे मोदोम गिदिरबा जानो गोथावथ' ओमफ्राय हालदै सालदै होखांनानै नै हायनानै दोनथ'नोसै ओमफ्राय बेवहाय थास' बिथरायखौ संगोन आरो ओमफ्राय नै दायो बे थावआवनो अमा मेजेमनि थावआवनो नै थास' बिथरायखौबो होबाय माबायदि संलाङो नायलांबाय थादो अब्लानो मिथिखागोन आरोना
बुरजाथार जाबायमोन ना साराया फिसा खिन्थु बियो रेबखायो आरोना बिदि खोबाब माने एवनांगोन होमबानो बियो रेबनानै रुइनानै एसेल' जाखागोन आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो हालदै संख्रै होखाबाय होखानानै नै एसे गोथाव नुहोलांबायानो बिदि गोथाव जानानैथ' आं बिदि दाला मोखां जादोंलै बिदि मैदेर बायदि मोदोम जादों ओमफ्राय नै बेखौ मोजाङै रुइनो थाखाय बे माबाखौ होगोन खारैखौ न'निफ्राय लाबोखानाय तामाम काराखा बियो माने बेखायनो खोस्लिसे होबाय ओमफ्राय बारा होनांलालै इयावहा जाखागोन इनो मोजाङै एरग्लिना होबाय बेखौ खारैखौ एसे रबनायनि थाखाय होदो नङाबा थास'आ रबनाय नङा इलाय एसेल' जाबाय दा दैया बुंफबजोबनाया एसेल' जाबाय आरो दा खोबना होबाथ' इयो बास रेबहांबाय ओमफ्राय बेयावहा जोङो दिनै बिलाथि होआ माबा होगोन टेक्रा टेङा होगोन टेक्रा टेङा नोंसोरो मा होनो आं मिथिला टेक्रा टेङा होनो आरो जिखुनु नोंसोरनिथिंबा मा होनो नै फोरानखाना दोन्दोंमोन बै लादु माबायालै माबा बायदि सोरबा सिनायखाजोबो दे टेङा खुजि सोरबा टेङा खुजिबो होनो नै बाक्सानिया बुंदो दा नोंथांमोनाबो बबे जायगानि मा होनो मिथिला आरो टेङा खुजि होनो बाक्सा बे माबा होनायखाय ओमफ्राय बेखौ बाराद्राय होबाथाय गोखै जागोन ना ओमफ्राय नै मोनसे मोननै साननासो होनांगोन मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा होगोन बियो होमबाना थास'आ एसे बोरैबा मोनजानायखौ गोखै होबाथाय गोथाव मोनो जों आरो बेखौ खोबना होबोनोसै आरामसे मिक्स जादो बिसोरो सानैजों आरामसे लारायलायथो थास' बिथरायजों टेक्रा टेङादो बरिया रुइबाय बे दा मेथाइ बेले बादि जादों ओमफ्राय दा माबाखौ होनोसै dan खोबना होबाय इनि उनाव बेदरखौ होनसै आरो खम गोथाव जानाय अमा दिसि क'क्राझारनिफ्रायसो लाबोनाय थेंक इउ क'क्राझारा मानसि जानायबा थेंक इउ होनगौमोन आं खिन्थु दा जायगानि नामसोथ' लाइट मा होनो रेबहांबायानो नै अरखौ बारायना होबाय ओमफ्राय दा इखौ एसे ग्लब ग्लब गोदौबाथाय बेदरखौ होना होगोन आरो दा होथ'आ एसे ग्लब ग्लब गोदौबावथ'यो बिजानुफ्रा खारदो थास'निया गोलोमजोब्बायलै आङो बेसेरि थास' आथिं सायनानै थास' आथिंसो होनफ्लांनाय थास' बिथराय सायनानै नायलाय आखाया बोरै जाखो आं मिथिखानानै सायखायाखै बिराद देन्जार सायखादों आं मानो सायखाखै आं मिथियामोन बिदि जायो होननानै खानायखौलाय मानो खोबथेबाय थायो खानायखौ देखायलाय देखायलाय खानायखौ दाबो होनलांनो मोनसेलाय मोनथ'वाखै ओरैथिंबो गोदौगासिनो देखायनो माबायदि जादों आं अमा बेदर होदो जागोन आरो बेखौ देखायनो अमाखौ होनोसै दे अमाखौलाय सासेयाव फैदों अमाखौ होनोसै दायो देखायफैलाय मादै जादों बेसेबा गोथाव
जानो लुगैबाय नामा सोङो नामा नायना माबायदि गोथाव नुदो देखायलै लुगैखो बिसोरो लोगोफोरा नोंथांमोना बेखौ दा खोबबावना होनोसै ग्लब ग्लब गोदौथोसै मेंजोब्बायलै फेनावसो जनांबाय लोदो जाबा बेनो मोनसे प्रब्लेम सिगाङाव रानथिङावबा एसे मोजांमोन खिन्थु दा लदा जानानै बिराद मेङो बाबा ओइ आमाम गोथाव जागोन बायदि मोनदों थांसैलै आरो एसे नांबावगोन र' जाजोबगोनलै दोननायाव गैखाया लुगैना दे जानो आङो एक्चुअलि मोनसेल' ओंख्रिजों ओंखाम जानो हाया जेनेबा आं बाथोन आन्थाबाबो जानो हागोन खिन्थु ओंख्रिदो दै गोनांदो जानो हाया बेखायनो नै थास' बिथराइजों अमाजों माबाजों जानोसै दायो आलु फ्रायबो दङ ओमफ्राय जोगोनारजों नाजोंबो दङ खिन्थु आङो इदि नङा जे मोननै मोनथाम ओंख्रि नांबाय थागौ इदि नङा आरो रोसि ओंख्रिबासो जानो हाया माने नङाबाथ' बाथोनदोबाबो जानो हायो जेबो प्रब्लेम गैखाया नायलांबाय थादो लुगैनाङा दे Bữa đèn các bạn Gửi Ăn được không? Ăn được không? Belum kan? Mana kau lagi berapa ini? बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आरो ससे दंबावो बेखौ नायजोबथारबानो जाबाय अब्लाबो आं दानो बिदाय लानोसै स' नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिराद साबायखर आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय लाभ इउ गाइस बेदरा ना मा होनो बे थास' बिथराइदो बेदरदो टेक्रा टेङा होदोना बिराद गोथाव मोनदों माने गोखै बिराद टेस्टि आरो